मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय उमरांसुआव डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे टावार क्रेन बायना गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा। हरखाबै गंसे गिदिर टावार क्रेनआ डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गोग्लैसिनायनि जाहोनाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। नंगौ, बे गिख्रंथाव जाथायानो जादों आसामनि डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव। थांनाय सनिबारनि मोनायाव गंसे डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे गिदिर टावार क्रेनआ बायनानै गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। थारैनो बे जाथाया डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव डालमिया सिमेन्ट एलटिडिनि लाइन 2 मावथांखि थावनियाव जादोंमोन। लोगोसे गिख्रंथाव जाथाय जानायनि उनावनो जाथाय जानाय जायगायाव रैखाथि हान्जाया सौहैदोंमोन आरो रैखाथि हान्जाया कारखाना सिङाव थाबथाना थानाय गोबां जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानिफ्राय बोखांना फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव जाथाय जानाय जायगायाव रैखाथिनि हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय उमरांसुआव डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे टावार क्रेन बायना गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा। हरखाबै गंसे गिदिर टावार क्रेनआ डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गोग्लैसिनायनि जाहोनाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। नंगौ, बे गिख्रंथाव जाथायानो जादों आसामनि डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव। थांनाय सनिबारनि मोनायाव गंसे डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे गिदिर टावार क्रेनआ बायनानै गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। थारैनो बे जाथाया डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव डालमिया सिमेन्ट एलटिडिनि लाइन 2 मावथांखि थावनियाव जादोंमोन। लोगोसे गिख्रंथाव जाथाय जानायनि उनावनो जाथाय जानाय जायगायाव रैखाथि हान्जाया सौहैदोंमोन आरो रैखाथि हान्जाया कारखाना सिङाव थाबथाना थानाय गोबां जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानिफ्राय बोखांना फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव जाथाय जानाय जायगायाव रैखाथिनि हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय उमरांसुआव डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे टावार क्रेन बायना गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा। हरखाबै गंसे गिदिर टावार क्रेनआ डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गोग्लैसिनायनि जाहोनाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। नंगौ, बे गिख्रंथाव जाथायानो जादों आसामनि डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव। थांनाय सनिबारनि मोनायाव गंसे डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे गिदिर टावार क्रेनआ बायनानै गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। थारैनो बे जाथाया डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव डालमिया सिमेन्ट एलटिडिनि लाइन 2 मावथांखि थावनियाव जादोंमोन। लोगोसे गिख्रंथाव जाथाय जानायनि उनावनो जाथाय जानाय जायगायाव रैखाथि हान्जाया सौहैदोंमोन आरो रैखाथि हान्जाया कारखाना सिङाव थाबथाना थानाय गोबां जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानिफ्राय बोखांना फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव जाथाय जानाय जायगायाव रैखाथिनि हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय उमरांसुआव डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे टावार क्रेन बायना गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा। हरखाबै गंसे गिदिर टावार क्रेनआ डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गोग्लैसिनायनि जाहोनाव 7 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। नंगौ,
बे गिख्रंथाव जाथायानो जादों आसामनि डिमा हासाव जिल्लानि उमरांस'आव थांनाय सनिबारनि मोनायाव गंसे डालमिया सिमेन्टनि कारखानायाव गंसे गिदिर टावार क्रेनआ बायनानै गोग्लैसिना 7 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। थारैनो बे जाथाया डिमा हासाव जिल्लानि उमरांस'आव डालमिया सिमेन्ट एलटिडिनि लाइन 2 मावथांखि थावनियाव जादोंमोन। लोगोसे गिख्रंथाव जाथाय जानायनि उनावनो जाथाय जानाय जायगायाव रैखाथि हान्जाया सौहैदोंमोन आरो रैखाथि हान्जाया कारखाना सिङाव थाबथाना थानाय गोबां जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानिफ्राय बोखांना फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव जाथाय जानाय जायगायाव रैखाथिनि हाबा